दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जोनोम सान फालिदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सालबारि गेलेग्रा फोथाराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों आफादनि 57थि जोनोम सान फालिदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया फुंबिलिनि समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आरज मेथाइ रोजाबबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों जागायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसेनो बे समाव बाहागो लाफैनो हायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि जिल्ला आरो दखरा आफादफोरनि गासैबो दैदेनगिरिफोर लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोराब ब्रह्म, बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर' आरो गोबां दैदेनगिरिफोरजों गोबां रायजो राजाफोरानो दोलो दोलोयै बाहागो लाफैयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार जोनोम सान 57थि जि गायसननाय सान, दिनैनि बे सानावनो 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव क'क्राझार ट्राइबेल गेस्ट हाउसआव बै समनि माहारि अनफावरि गेदेमा बिथांमोननि नाजानाय आरो गोख्रों फोथायनायनि गेजेरजों एबसुआ जोनोम मोनदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला एबसु जयेन्टलि सालबारि कलेजनि बे गेवलां फोथाराव जोङो दिनै मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंदों आरो बे समाव जोंहा गेवलां मेल सोलिगासिनो दङ। गुबै बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा 57 बोसोर बर' हारिनि माहारिबाद, हारिनि रैखाथि, हारिनि थामोनथा आरो सिनायथि गासै बिथिङाव मैखोमै बिफाव लानानै हारिखौ इसिं आरो बायजो जोङो रैखाथि होनायजों लोगोसे मुलुग दरबाराव बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि थांखिजों जों हाबा मावबोगासिनो आरो बे गोलाव समाव गायसनगिरि आफादगिरि बानेस्वर बसुमतारी, गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी बिथांमोननि जे बिहोमा आरो बिथांमोना दिनै सोरगोआरि जाबाय, बिथांमोननि जिउमानिसिम आलो गोजोननि थाखाय आरज गाबदों। बड'फानि मुसुखायाव जोङो बिबार बावदों, मुंख्लं गेदेमा बिथांमोननि मुसुखायाव बिबार बावदों आरो जोंहा गोथौ फोथायनाय दङ जे दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु सेंग्रा सिख्ला फरायसा फरायसुलि लाइमोननि मोनसे सक्तिशालि आफाद, हारि दानायनि थाखाय जों जेब्लाबो बर' हारिखौ सिगाङाव दोननानै आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि प्लेटफर्मनि गेजेरजों साफा साफा मावथि हिसाबै हारि सिबिनायनि थाखाय जोङो गोलाव सम मोनसे गोग्गाथाव बे मोनसे जार्नियाव बर' हारिनि गासै बिथिंनि अल राउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जों हाबा मावबोदों। दा बेखायनो एबसु आरो बर' हारिजों जि मोनसे सोमोन्दो, एबसुआ हारिनि सार्थआव हाबा मावदों, हारिनि सार्थनि थाखाय आफाद खालामदों आरो बर' हारिया एबसु बायदि मोनसे आफादखौ जोनोम होनायनि गेजेरजों दिनै जि मोनसे मजबुत आरो मोनसे राफोद जि मोनसे गेरेमसा हारि दाफुंनायनि मोनसे पर्यायखौ दिनै मोनबाय आरो बड'लेण्ड आलादा रायजो आन्दलननि गेजेरजों बड'फानि सोमावसारनायनि गेजेरजों जि मोनसे BSc, बेनि उननि समाव BTC आरो बेनि उनाव BTR जि गोरोबथा मोनबाय, बे एबसुनि मोनसे जाफुंसार आरो फैबाय थानाय समाव जोंनि जे आल्टिमेट थांखि, बड'फानि जे आद्रा सिमां, बर' हारिनि जि मोनसे आल्टिमेट लुबैनाय, रायजो दानांगौनि जि मोनसे दाबि, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गणतान्त्रिक भाबै बर' हारिनि रायजो राजानि समर्थननि गेजेरजों आरो लोगोसेनो राजनितिक भाबै बर' हारिया हाबा मावलांनांगोन आरो सानसे नङा सानसे बर'नि जि मोनसे आबुं मोनसे सिमां बियो जाफुंसार महर मोनगोन। नाथाय दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा BTR सान्थि सुक्तिनि जि मोनसे दफा आरो बे दफानि आद्रा थानाय जिखिनि मावफुंनांगौ सिमा बारायनाया 44 गामि सोसननायनि गेजेरजों मोनसे पर्यायाव जाबाय, खिन्थु बियो आबुं महर मोननांगोन। दा बेखायनो BTR सुक्तिनि सिमा बारायनाय, समस्ति 60टा दानाय आरो पावार एन्ड फांसन बांहोनाय BTR नामाकरण, बे 6th शिड्युल एमेन्डमेन्टखौ भारतनि पार्लियामेन्टआव लाबोनांगौ। फारसेथिंहाय बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसन जानांगौ आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि ST हिलनि मर्यादा। बिनि थाखाय जोङो जिखिनि मोनसे स्ट्रेटेजि आरो डिप्ल'मेसि लानानै हाबा मावदों
आरो बिनि गेजेराव माखासे दफाया मावफुंजाबाय माखासे आद्रा दङ आद्रा थानाय दफाखौ भारत सरकार आसाम सरकारा मावफुंनो बाध्य प्रतिश्रुति मथे खामानि मावनांगोन दिनैनि बे फिरफिला बिरनायनि बा एबसुनि गोमो गाबनि फिरफिला दाहाल थुंग्रिनि सिङाव एबसुनि 10,000 मावथि बिबानगिरिफ्रा फिन जोङो समायखिरा लादों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिया हारि सिबिनाय हारिखौ माने जौगाहोनायनि थाखाय जों बावसोम आरो हाबा मावलांगोन आरो जोङो मोनसे नेभार एन्डिं मोनसे जि जेनेरेसन एबसुनि जि मोनसे सक्ति आरो बे सक्तिया हारिनि थाखाय मोनसे गोख्रों सम्पद होननानै आंहा गोसोआव गोथौयै आत्मबिसास दङ गोजोन्थों बिधानसभा बिसायख'थि बा पार्लियामेन्ट बिसायख'थिनि सिगां बिटिआरनि गोरोबथानि सिमाफोरा बा साक्सेसफुल जागोन ना जाया बिटिआर गोरोबथानि जोङो जेब्लायबो स्ट्रंलि जोङो भारत आरो आसाम सरकारखौ नारसिनबोदों 4 बोसोर सुक्तिनि जि सम बे खोन्दोआव माखासे दफाया मावफुंजादों माखासे आद्रा दंबावो आरो दाख्लैबावै 7 आरो 8 तारिखआव भारतनि हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्ला हम सेक्रेटारि नखर नेहाथारि बिथांखौ लोगो हमनाय जादों आइबिनि डाइरेक्टर बिथांखौ लोगो हमनाय जादों आरो भारत सरकारनि गोबां जायफोर इमप्लिमेन्टिं माने प्रसेसखौ डिल खालामो बिथांमोनखौ लोगो हमनानै बुंनाय जादों जे इन्स्टिटिउसन गायसननाय एकर्डनि दफा मावफुंनाय संबिधान सोदांनाय एमेन्डमेन्ट खालामनाय आरो जिखिनि जोङो मर्यादा जिखिनि अधिकार मोननांगौ बेखौ गोख्रै मावफुंनानै होनांगौ नरेन्द्र मदिनि सरकारा नैथि खेबनि जि सरकार बियो जोबनो थांगासिनो दङ बिसायख'थि फैगासिनो दङ आरो जोङो हास्थायदों बिथांमोना कमिटमेन्ट मथे खामानि मावथों आरो बेखायनो बिसायख'थिनि सिगां जेसेबां हायो दफानि मावफुंनाया जानांगौ बे दाबिखौ जोङो गोख्रोङै दिल्लीयाव बुंनानै फैनाय जादों गोजोन्थों